खौरांनि हानै गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय। बे समाव आं दंफैयो बसगाव महिस्वर नार्जारिनि न'आव आरो बिनि फिसाज्ला उनुप नार्जारि बेजों आङो फंनैसो मोगा मोगि लानो थाखाय आवगायबाय। बे समाव आङो फंबाय उनुप नार्जारिनाव फंनैसो सोंनो सानदों। माब्लानिफ्राय नोङो सिफुं दामनायखौ जागायजेना? आङो सिफुं दामनो जुरिजेननाया मास मोनथामसो जाबाय। मास मोनथामनि एसे सिगांनिफ्राय आङो सिफुं दामनायखौ जुरिजेनदों आरो सासे लोगोआ सिफुंखौ लाबोजेनदों। बे सिफुं लाबोजेननायाव आंनि गोसोआ बिराद दुखु जादोंमोन जे आं मानो सिफुंखौ रोङा, मालायफ्रा मानो रोङो आं मानो रोङा, बेबायदि दुखु आंहा दंमोन। बेनिखायनो सासे आरो सिफुं गोरों लोगो दंबावोमोन आंहा। बेनि सिफुंखौ सोलाव हिसाबै आङो लाबोथ'यो आरो हरसेनि गेजेराव आङो आवाजखौ खालामनो हायो आरो बेनिफ्राय एसे बेनि सिफुंखौ सोलाव लाथ'यै एसे रोंहाङो। ओमफ्राय बेनिफ्राय सासे बोराया आंनो सिफुं गंसे बानायनानै हरो आरो बेनि थाखाय आङो बे आबौखौ आङो बिराद हामबाय होनो। आरो जे लोगोआ आंनो सिफुंखौ सोलाव हरथ'दोंमोन, आङो बे क्लासाव लाङोब्ला बे क्लासिकेलनि नट्सफोरखौ क्लासाव लाङोब्ला आङो बे नट्सखौहाय ब्रेक टाइमावहाय आङो बिदिनो लिरखोमानानै लायोमोन आरो न'आव सोलोंफैयोमोन। बेबायदि आङो सोलोङै बे स्टेजाव फैयो। बिराद मोजां। बे समाव आङो फंबाय उनुप नार्जारिनाव सिफुंनि गोदै देंखो दामनायखौ जेरै सोलोंदोंमोन बेखौ आङो रोजा रोजा साबायखर होयो। स' बे समाव आङो फंबाय उनुप नार्जारिनाव सिफुंनि गोदै गारांखौ दामनानै खोनासंनो थाखाय आङो फंबायखौ खावलायदों। हागोन ना? बिराद मोजां। फंबाया बबे देंखो दामोब्ला मा स्केल बाहायनांगौ बेनि सिफुंफोर दङ नामा फंबाया? जेब्ला जि टिउनावहाय मेथाइ खनगोन अब्ला नैबे जि टिउननि सिफुंखौ बाहायनाय जायो आरो दंबावो ए टिउननि सिफुं। जेब्ला ए टिउननि मेथाइ खनगोन बे ए टिउननि सिफुंखौ बाहायनाय जायो। आरो डि टिउन दं, बे डि टिउनावहाय डि टिउननि मेथाइ खननायजों डि टिउनाव बाहायनाय जायो। आरोबाव मोनसे डि टिउन दंबावो जे नैबे सिफुङा गिदिर जानायलाय बेयो माखासे फिसा हखैनायावहाय माखासे सौहाया, बेनिखायनो नैबे सिफुं फिसाखौबो बाहायफानाय जायो। आरो बिदिनो सि टिउननि सिफुं दंबावो, बेबो बेबायदि जे डिया बिदिनोमोन, बेबायदिनो गिदिर फिसा मोननै। आरो बे गिदिरखौ बांसिन दुखुनि सुनायाव बा बेबायदियाव मिलौदो सुनायाव बाहायनाय जायो। फंनैसो बे मिलौदो गारांनि देंखोजों एसे खोनासंनो हागोन नामा?
जोबोद गोजोनथाव बे समाव आङो फंबायनाव फंनैसो खोथा सोंनो सानबावदों फंबाया गोसो दं नामा जेनेबा फिउचाराव बा इयुनाव सासे मोजां सिफुं दामगिरि जानो थाखाय आंहा गोसो दं बे समाव आङो बेखौनो बुंनो सानोदि फंबाया क्लासिकेल गैयाबाबो गावनि टेलेन्टजों गावनि मेलेमजों सोलोंनानै बेयो एसेब्लाबो बे सिफुंनि गोदै दामनायखौ बियो दिनै आवगायबोगासिनो दङ आरो फै जों बयबो बे फंबायखौ बिनि सिफुं सुनायाव जोङो हेफाजाब होनि जेन' बियो इयुनाव सासे मोजां सिफुं सुगिरि जानानै जोंनि बर' हारिनि मोनसे गेरेमसा जोङो मोनसे दिन्थिनो हायो बेखौ जोङो बयबो जोङो फंबायखौ सापर्ट खालामनि आरो फंबायखौ हेफाजाब खालामनि बे समाव आङो खनसेबाव बर' खौरां जानानै बयनोबो आंनि अननाय खुलुमनायखौ जासिहरनानै आं दिनैनि बे फंबायजों मोगा मोगि लानायखौ एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों